আচ্ছা তিনিবো যে जों नुकमानि किल्ला साबजुनाल ते अम्पि साबजुनालनि थंमों बा जे टीटीएडीसी हाफां बाय जे संसाजाक जे टिप्रा फुटबल लीगो तिनिबो बमहाय बानरगनि जे तिनिनि जे आपडेट आबनो आंकिसा अंदारा नों माने अम्पि साबजुनाल लेंगै आंकिसा माने आबनो सागादि बेलाखे हामबाय प्रेस इलेक्ट्रनिक मीडिया नो तिनी बेलाखे तंथोखा हुमानि अबहाय तिनी किला साबजुनाल ते अम्पि साबजुनाल अंडर 19 फुटबल नि मुथंमुं तिनी सिनि गुमति जोननि पाइथाक तिनी थंमुं कप्लाइंखा अम्पि साबजुनाल अ जागो जों खेला नुखा तिनी बेलाखे नायथथक किलानि आसखे थंखरं र काहामके थंखा ते अम्पिनिबो आसखे काहामके थंगै तिनी जों सिनि जनगण सिनि जारा तिनर मा द कप्लुं सिनि जनगण रनबर फुलुई खुशी के खाई रमाखा और बिसिंगो खेला तो जेके फने हार जीत तंगनाय आबो कुनो बखा बाजनाय को गया तेबो तिनी जों आनी किलानि अंगै तिनी पेनाल्टी किक बैबर थाइसा हारिखा हाइफनो तिनी जों हारेबो हाया तेबो जों कुसुक मा कालायनाय सिनि खेलानो जों और आसक बैतिनि थागिया आबन बांगै तिनी जारा सेवै बखा हामिया फन अंगै मानो बखा हामिया ननि कुनो को गुरे बेलायखे सिनि किलानि अंगै थंथं र बेलायनो तिनी जों नुखा हामबाय मायाफोर तिनी नि थंथं रनो देबो तिनी अम्पि नंगै बरबो थंगै तिनी कप्लाय खायरखा बरनो बेलायखे हामबाय ते कुस अम्पि साबजुनाल कुस संगै तिनी खराव गुरै दंगो खाना जमतिया बिशाल जमतिया समीर जमातिया ते निरनमणि जमातिया बरन बेलाखानि खानि हामजागमा ते पाइपला हामबाय मायाफोर तामनि हमबा 11 तारानि सिमे बरक तिनि जरा बरनि खक्साफोरनो रां करै मायाफोरनो बरक सामनो निजेनि सामनो याकाबो बर खेलानो हामजागमाबाय এই চিনি টিপ্রা হাসতেও এরিসি হাফাংনি বিসিনতে যে আন্ডার 19 हि दै दुलजांमानि बनो हामजागमाबाय बर सुबाबै गाहाम के बर दै दुलै तमन बर बेलाके हामबाय मारबो दै सिनि साबजिदियो अम्पि साबजिदियो बनो बेलाके हामबाय बेलाके इन्टारेस्टेड गोनां सिनि खेलानि मांगै बनो बां पाइपला हामबाय मायाफोर अच्छा अंकांके yang sini ompini subject yongoi nang kisesa अच्छा अंके sini ompini subject yongoi nang je thangnai rokno ba je player rokno tam mane kaham kok kasar nam sung je apni kisesa sagadi ini Ampi versus Killa subjonal district ni final ka sung lakin jotana khatong thalai no tam ni ka Ampi subjonal ba kam team ekdom crack no